हाय लोगोफोर गिबियावनो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय आङो न'आव थांगासिनो आरोना बिहुनि सुट्टि मोनबाय जोंहा हप्तासे बेनिखायनो आं न'आव थांबाय थादों आरोना बे ड्राइभ खालामनाया आंनि हासबेन्ड आरो बिथिंजाय जिरायनाया आंनि बाबा आरोना ओमफ्राय जों थांबाय थादों बे लामाया कार्बि आंलंनि आरोना ओमफ्राय जा नायनो मोजां सेर सेराव दंफां गेजेराव लामा जि मोजां आरोना नायनो नै लोगोफोर आं गारि गाखोबाथाय बिराद दुरबल मोनखायो उन्दुबोबायसो थादोंमोन आं जि फुङाव सिखारग्रोमोना फुलफोरखौ नायबाय आङो आंनि फुल बागाना माबायदि जानानै दङ बेखौ नायदों आङो जि मोजां बारजोबनानै दंथारो एकदम नै गुफुर गोजा बेबायदि पिंक अनेक बारदों आरोना जि नायनोबो जा मोजां नुखायोलै एकदम दिनानो आंहा मोजां थाङो बिबारफोरखौ नायोबाथाय फुङाव सिखारनानै आङो न'फोरखौ सिबस्रां मास्रां आरो बेमा बेन्दों खना खनला बेमा बेन्दों थानायफोरखौ आङो साफा खालामो आरोना फुङावनो बिदि साफा खालामनानै लाजोबो ओंखाम ओंख्रि सङैनि सिगांनो आं साफा खालामखाजोबो आरोना दायो आङो साफा खालामबाय थादों खना खना बेमा बेन्दों जानानै थादोंमोन मोनफा मोननै बेखौनो आङो साफा खालामदों आरो गोबावजों खनसे फैनानै साफा खालामो आरोना आङो न'आव बेबायदिनो सुट्टि मोनबोला फैबाय थायो बिदिनो न'फोर साफा खालामस्रांनो जों फैगोनखाय मामाया हांसो बायनानै दोनदों आरोना हांसोखौ जानोसै गोथाव गोथावनो हांसो सिना गिदिरथार नै जाहा मावजिफ्रा माबैसे दङ आंखौ सिनायाखै नै बिथिं आरो हांसो बेदर जानो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय एकदम हांसोखौ सावदों आरोना जा मेजेम ओंखारखादों हांसोआबो जानायाव खम गोथाव जागोन ना बियो नै सावनायावनो जा मेजेम ओंखारखादों बिथिं मोजां सावनानै लानानै गोदा हरनोसै आरोना एसे सावफ्रामनानै लादों बिगुरफोरखौ माबा गांफोरखौ साफा खालामदों आरोना ओमफ्राय गोदा हरनोसै होमबा जाबाय मेजेमा वाव माबाया आमाइखौबा गोदायासै मानो होफैदोंमोन आं खिथुखौ एसे दानख्लाबबावब्रा एफा गिदिर दोन्दों मोजांसो जानो सानदों बे जाय मोनजायो खर' गाज्रि जादोलायबावसो पिसखौ गेदेर गेदेर हानायखौ कुकाराव बेबायदि संहरसिगोन आरोना एकदम हासबेन्डआसो संदों आरोना बिराद गोथाव संखायो बे आंहा हांसो बेदरा मोनसिगोन आरो दुगैस्रां लोबस्रां साफा जानानै आङो ओंखाम जानोसै आरोना गासै खामानियाबो जोब्बाय जानोसै आं लोगोफोर नै हांसो बेदरा जि बुरजा लाखाबाय आं दालिबो दङ आरोना बाट बेयावनो हांसो बेदरावनो आलु होखादों ओमफ्राय आं दालि लाला आरोना आं दालि जानो मोजां मोनखाया स' नायलांदो माबायदि गोथाव जादों
बिराद गोथाव जाखादों। Nghe जानबा बिराद गोथाव। हांसो होनबाथाय बिराद मोजां मोनखायो आङो। अमा बेदर, हांसो बिराद जानो मोजां मोनो आं।